खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 30 मे 2023 बारायजाया मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलचरनि राजा लामायाव सासे सुबुंखौ माखासे सिनाय मोनै दुथांफोरा जेबो जाहोन गैयाब्लासिनो गाग्लोबनानै थैयां थैयां खालामनानै गारना गालांदों। उनाव गासैबो जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै गाग्लोबजानाय सुबुंखौ गाज्रि थासारियाव सिलचर मेडिकेल हस्पिटालसिम सोलायनाय जादों। गाग्लोबजानाय सुबुंनि मुङा जाबाय जाबिर हुसेन। नाथाय बे जाथायखौ सोर खालामखो, मानि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिग्बय पुलिसा सासे आइजोखौ नंखाय कनसालटेन्सि बेखेवनानै गोबां सुबुंनो साख्रि होनानै गोबां मानसिफोरनिफ्राय थगाय थसि खालामनानै रां जाख्ल'नायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। हमजानाय आइजोनि मुङा जाबाय आबिस्मिता सांमा हाजरिका आरो बेखौ हेफाजाब खालामग्रा गुबुन सासे महेन्द्र मुंनि सासे सुबुङाबो पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बेयो बा बिसोरो गोबां मानसिफोरनो IOCL आरो अवेलआव खामानि होगोन एबा साख्रि होनानै रांखौ जाख्ल'दोंमोन, नाथाय जोबथायाव जोबथेसालिनि साजा मोनबाय। जमुना दैमानि साखाथियाव केन्सार जाना थैनाय सासे सुबुंखौ सावबाय थानाय समाव बिनि असे लोगोआ दुखु दाहाखौ सहायनो हायैयाव लोगोखौ सावबाय थानाय अराव हरखाबै बारजुमनानै गावबो थैफादों। केन्सार जाना थैनाय सुबुंनि मुङा जाबाय अशक, 42 बोसोर बैसोनि आरो अराव बारजुमफाना थैनाय लोगोनि मुङा जाबाय आनन्द, 40 बोसोर बैसोनि। साखाथियाव थानाय मानसिफोरा आनन्दखौ अरनिफ्राय बोखांनानै फाहामसालियाव लांनायबो जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। लोगोसे बे नुथाया आथिखालाव गोबां गोसारगासिनोबो दङ। BPF सोरखारा गोदोनि समाव बर' हारिनो हा होआखैमोन आरो गुबुन हारिनोबो हाखौ होआखैमोन। जाय हान्जाया थांनाय 17 बोसोराव थगायबोदों, नेक्स्टआवबो बिथांमोना थगायनानै रायजोफोरा दासान आरो हाग्रा मोलार बिथाङा प्रमद बर' बिथांनि सोरखारा बर'फोरखौ खृष्टान धोरोमाव सोगासिनो दं होननानै कमप्लेन हरखांनायनि उनाव दिनै बिथांमोना गिर्जा थांनानै भट बिनो थांनाया लासिं सिंनि बाथ्रा होननानै EM रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। बिथां हाग्रामानि दैदेननायाव बिथांमोना रावबो जाति जनगोष्ठी आरो गावनि फिसा बर'फोरनो हा होनो गोसो गैयामोन, जायनि जाहोनाव हा होआखैमोन। दा जोङो हा होनो थांगासिनो दङ। मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा गावनि आखाइजोंनो हानि फोरमान बिलाइखौ रानदों, फाट्टा बिलाइखौ रानदों। बे समाव मा होनदों BPFनि मानसिफ्रा, ओइ जोंनि BPFनि मानसिफ्रा प्रमद बर'नि आखाइजों होनाय हा फाट्टाखौ लानो नाङा, बेयो UPPLनिफ्राय होनायसो, जोंनि सरकार फैबा जोङो होगोन। दाना नोंथांमोननि थ्रुयै आं मोनसे कुइसन खालामनो नागिरदों। 17 बोसोर नोंथांमोना बर'फोरखौ खुंनो मोनदोंमोन, साबैसे बर' हारिनो नोंथांमोना बर' फिसानो हा होखो? बर' फिसानो हा होआखैब्ला गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनो बहा हा होनो बिसोरलाय? होखाया। आरो मोनसे खोन्था आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंबावो, जाय 17 बोसोर बिथांमोना थगायबोदों, नेक्स्टआवबो बिथांमोना जे थगाया बेखौ रावबो दासा। मानोना हाग्रामाया मोनसे पार्टिनि खाथियाव बर' ख्रिस्टियानफोरनि एगेन्स्टै मोनसे एप्लिकेसन होदों, मेम'रेन्डाम होदों। मा होदों बेखौ नोंथांमोना आंनिख्रुइ साबसिन मिथिखायो। माने कमप्लेन होदों, प्रमद बर'आ ख्रिस्टियान गिर्जा लुगासिनो दङ, ख्रिस्टियानफोरनि बारायगासिनो दङ, थाखा फैसा होनानै गभर्नमेन्टनि खामानि लब देखायनानै ख्रिस्टियानाव बर'फोरखौ खृष्टान धोरोमखौ सोगासिनो दङ होननानै जा बदनाम होनाय, बे बदनाम होसेयावबो लाजिया फांजिया हाग्रामाया दिनै खाम्फा बरगयारि हाग्रामा महिलारिया गिर्जा थांनानै भुट भिक्षा खालामहैनाया, बिबाय हैनाया बिबायारि बायदि लाजिं सिं सिं बाथ्रा। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।